सोरखौबा बे बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि होननानै बिथांमोना मुं सुनानै बिथांमोना बिपिएफखौ फाननानै बिपिएफखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना इउपिपिएलआव फैदोंमोन। रनजित बर'आथ' मा होनदों बासबारि बदनामपुरनि बिथाङाथ' दुनियानि दालालिखा रनजित बर' होननाय बेक्तिया। बिथांमोना बेबायदिनो उन्दै श्रेणिफोरखौ लानानै ओरै थाखा जालाय बिथांमोना बारलाय बिथांमोना फैनानै मा होनदों बिथांमोना मा होनदों इउपिपिएलआव थाखा मोनजानो थाखायसो बिथांमोना फैदोंमोन नामा? बिपिएफबाबो सोरबा कर्मिफ्रा मोजां फैनानै खामानि मावो, नाथाय बिथांमोना दालालि। जुदि जेराव थाखा दं बेहायसो थाङो बिथांमोना। माने 120 जन फैदों, दा आं खबर मोननायाव 120 जनल' बिथांमोनजों थांजोबाखै। लालिसाव फैनानै स्किमनि लालिसाव फैनानै जुदि जइन जायोब्ला इउपिपिएल दोलोआ मालाबाबो एक्सेप्ट खालाया आरो जोंनि दोलोआ मालाबाबो बिदिखौ जों मोजां मोना। फन पे खालामनांदों। आं मानो बे फन पेखौ हरदों? आं मानोना बिथांमोनखौ मिथिखादों बिथांमोना माखासे बिजनेस खालामनो थाखाय थाखा लुथिनो थाखाय इउपिपिएलआव जइन जाफ्लानानै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ खावनो थाखाय फैनायाव एसे आन्दाज मोननानै आङो जिहेतु रेकर्डआ थाथों होननानै आं फन पे खालामनानै दोन। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि गासिबो निउस पर्टेल रिपर्टार नोंथांमोनखौ आं धन्यबाद होयो। दिनै जों देबोरगाव ब्लक इउपिपिएल हिसाबै जों मोनसे प्रेस मिट जों क्लियारिफिकेसन होनो सानदों। मानोना दहायसो जों मोनसे भिडिअ नुदों नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जोङो 11टा बाजियाव जिहेतु सानैसो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा थांनाय 22 तारिख डिसेम्बर 2023आव बिथांमोना जोंजों बिसमुरियाव आखाइ हमलायदोंमोन, जइन जादोंमोन। दा बिथांमोननि जइन जानायनि एसे जारिमिनखौ आं खोन्थानो नागिरदों। आरो बिथांमोना जोंखौ गोबां माने बानसावदों, इउपिपिएलखौ बिथांमोना बदनाम खालायदों आरो लोगोसे आंखौबो बिथांमोना आंनि नामखौबो लानानै गोबां बिथांमोना गुन गायनायखौ आङो दिनैनि बे नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोननि जि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ आङो नुनो मोनदों। दा आं बेखौसो आं बुंनो सानदों, जिहेतु बेहाय जाय बिथांमोना दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फैनानै गावसोरखौनो मोखां देखायनानै जों जेबो मोनाखै, इउपिपिएलआ थगायदों, अशोक गयारिया थगायदों होननानै बिथांमोना बुंदों। दा बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। गिबियावनो दैमालु बर'आ नै दाख्लैसो बिथाङा बेंगालराव दंहैयोमोन आरो बिथांनि फैनाय भाराखौ बिथाङा आंनाव फन खालायनानै बुंहरदों जे सार फैसा गैया, आं बे खेथ्रआव बिथांनो आङो फैसा सोना हरदों। आरो नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंबा आं दानो फन पेनि गेजेरजों नोंथांमोना आं देखायनो हायो, बिनि प्रुफखौ आं दा होगोन। बिनि उनाव मा होनदों रनजित बर'आथ' मा होनदों बासबारि बदनामपुरनि बिथाङाथ' दुनियानि दालालिखा रनजित बर' होननाय बेक्तिया। बिथांमोना बेबायदिनो उन्दै श्रेणिफोरखौ लानानै ओरै थाखा जालाय बिथांमोना बारलाय बिथांमोना फैनानै मा होनदों बिथांमोना मा होनदों इउपिपिएलआव थाखा मोनजानो थाखायसो बिथांमोना फैदोंमोन नामा? आरो बिथांमोनखौथ' जों मालाबाबो जों थाखा खामानि लालिसनि खेथ्रआव जों लाबोनाय जायाखै। आरो सासे मा होनदों जोंहानि बे मैनागुरिनि आंनि खाथिनिनो मा होनदों बिथाङा जाहैबाय मा होनो माइदि बसुमतारी होनना बुङो। थ' बिथांमोना खुनु गामि ओनसोलजों रावजोंबो गनायजाग्रा नङा। बेबायदि बेक्तिफ्रा दिनै फैनानै इउपिपिएल बा सोरबा अशोक गयारिनि सायाव गाज्रि मोनसे एलिगेसन होनायखौ बिनि सायाव आङो बिथांमोनखौ माने ओंथि गैया होननानै आं सानो। आरो आं बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनो आं सानदों, जिहेतु जोङो बिथांमोनखौ जइन लानो नागिरखायाखैमोन। मानोना गोबां बिथांमोना आंनियाव 6-7 बार रायलायदों आरो बेबायदिनो गोबां जोंनि मानसिफोरजों रायलायदों। लास्ट महिथआव बिथांमोना एकदमबारे जोंखौ बिपिएफआ लांफिनसिगोन माफिनसिगोन होननानै बिथांमोना हाखु दाखु जोंहा खुनु जइन जानायनि मोनसे जोंहा फर्मेलिटि जाथ'वाखैमोन आरो जोंखौ गोजौनिफ्राय निर्देशबो होआखैमोन। थेवब्लाबो बिथांमोननि खावलायनायाव आरो बिथांमोनखौ जों बे समावनो क्लियारिफिकेसन होखादोंमोन जे नोंथांमोना जोंनि दोलोआव फैयोब्ला, जोंनि दोलोखौ जुदि मोजां मोननानै जुदि नोंथांमोना फैदोंब्ला जोङो निस्सय नोंथांमोननो सार्थ हिसाबै जों मालाबाबो जों एग्रिमेन्ट जानाय नङा। नोंथांमोना जुदि स्पष्ट भाबै गावखौनो जुदि इउपिपिएलआव सोलायनायनि मुङै जुदि नोंथांमोना फैनानै बावसोमनानै जुदि नोंथांमोना खामानि मावोब्ला नोंथांमोननि उन जोलै नोंथांमोननि गथ' गथायनि थाखाय थिग जागोन होननानैल' जों बिथांमोनजों क्लियार रायलायनाय जादों। आरो बे हिसाबै जों बिथांमोना राजि जादोंमोन आरो बिथांनि डिमान्डखौ जोङो मा होनदों एक्सेप्ट खालायाखै। आरो बै डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनायनि जाहोनाव बिथांमोना आंजों खनब्रै खनबा बहुद बार रायलायदों। आं बिथांमोनखौ नाखस खालामबाय थादों। जेब्ला बिथांमोना आंनि बुंनायखौ जेब्ला मानिदों अब्लासो आं बिथांमोनखौ जइन खालामनायनि मोनसे माने सिस्टेमाव लानानै जों पार्टियाव रायलायलायनानै बिथांमोनखौ जोङो थांनाय डिसेम्बरनि 22 तारिखआव जों बिथांमोनखौ बिसमुरि माने बाजाराव जों बिथांमोनखौ जइन खालामदोंमोन। आरो बे जइन खालामनायाव बिथांमोना गावसोरखौनो बुंदोंमोन
बिफा जोंनो होआखिसै 70 बोसोराव जोंखौ रानथाब खुंथाब खालायदोंमोन बिथांमोना बेबायदि गोबां BPF खौ माने नाम खालामदों आरो सोरखौबा बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुङाखैब्लाबो आंनि सिगाङाव अनेक सोरखौबा BPF नि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि होननानै बिथांमोना मुं सुनानै बिथांमोना BPF खौ फाननानै BPF खौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना UPPL आव फैदोंमोन आरो UPPL आ दिनै फैखांनायनि उनाव बिथांमोना मा होनदों आं जेब्ला बिथांमोनाव बुंदोंमोन जे नोंथांमोननि भटारफोरखौ जोंनो होजोब नोंथांमोननि आधार कार्डखौ नोंथांमोना जमा होजोब जुदि नोंथांमोना जुदि बेफोरखौ होयोब्ला जों BCDC वाइस आव चेयारमेनफोरजों रायलायनानै जों नोंथांमोननि थाखाय बोरै IBS होनो हायो नोंथांमोननो जों बोरै मोनसे जोङो एसेब्लाबो जोङो नोंथांमोना सोलिनो हानाय बायदि जोङो इलेक्शननि उनाव बे प्रसेसखौ खालामनानै होगोन होननानै जों बेबायदि अबस्थायाव बिथांमोननो लिस्ट बिदोंमोन नाथाय बे लिस्टखौबो दिनैसिमबो बिथांमोना जोंनो गथायनानै होनो हायाखै वाइ मानो अब्लानो जों बुजिदों जे बिथांमोना सार्थ लबिया आरो बिथांमोना बेबायदिनो आं जि दिना जइन जादों बिथांमोननो आङो केस 1 लाख थाखा हरदों बिथांमोना माने 120 जन फैदों दा आं खबर मोननायाव 120 जनबो बिथांमोनजों थांजोबाखै नैबे साब्रैसो जायफ्रा दा प्रेस मिट बिथांमोना दानि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों रनजित बर' दैमालु बर' बिनिफ्राय मा होनदों माइदि बसुमतारी बिथांमोना मा होनदों आंनिफ्राय 1 लाख मा होनो 1 लाख थाखा केस लांदों मिथिबायना आं बिथांमोनखौ जइन जानायनि गेजेरजों गारि एसे सालायलांदो एसे नोंथांमोना पार्टी जालायदो होननानै आं अननानै आंनि फान्डनिफ्राय 1 लाख थाखा बिथांमोननो हरदों आरो बिथांमोनखौ स्वयं हटेलाव ओंखाम जाहोदों आं कारिगाव हटेलाव आंना हटेलाव बिथांमोनखौ ओंखाम जाहोनायावनो 1 लाखनि बारा फैसा थांगारदों इदिनखालिनो बिथांमोननो आङो 2 लाखनिबो बारा फैसा गारदों बिनि उनाव बिथांमोननो नैबे साब्रैसो मानसिखौ आङो बिथांमोननि टीमा मिन्थिया बिथांमोना सासेयाव 5,000 फैसा आंनिफ्राय लांदों प्रुफआ आंनाव दंजोबो आरो बिनि उनाव बिथांमोना आरो बिनि उनाव मा होनदों आंनाव लास्ट आरो बिथांमोना 25 फेब्रुवारियाव आंनिफ्राय 43,000 आं फन पे खालामना हरदों आरो आं नोंथांमोननो बे प्रुफखौ दानो होनो हायो नै 43 लांदों आरो बिथांमोना फन पे खालामलांदों आं मानो बे फन पेखौ हरदों आं मानोना बिथांमोनखौ मिथिखादों बिथांमोना माखासे बिजनेस खालामनो थाखाय थाखा लुथिनो थाखाय UPPL आव जइन जाफ्लानानै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ खावनो थाखाय फैनायाव एसे आन्दाज मोननानै आङो जिहेतु रेकर्डआ थाथों होननानै आं फन पे खालामनानै दोनदों बे नै नोंथांमोना नायनो हागोन बे प्रुफखौ मा दिनै बिथांमोना माबायदि दालालि रायजो राजाया बिथांमोनजों गैया आं मिथिगौ आरो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मुगैखानायखा BPF नि मानसिफ्राबो स्वयं बिथांमोनखौ मोजां मोना दिनै बिथांमोना बुंदों जे जों साननैसोनि उनाव जइन जागोन बिथांमोना अलरेडि सप्तासेनि सिगांनो जइन जाखानायसो आरो बिथांमोना जइन जाखाना मा खालामदों आंखौ मैया आरो दाख्लै फैनानै जोंजों थाबायनो होननानै गारि मटर नागिरफैदों आरो बिथांमोनखौ आङो माने एसे थाल लाबाय थादों जेब्ला बिथांमोना माने माबानानै जेब्ला आं एसे फात्ता होआ बायदि जाबाय थादों अब्ला बिथांमोना लास्टआव मा जाहैदों दिनै बिथांमोना प्रेस मिटआव खावब्ला नुजानायखौ आं नुनो मोनदों आं बेखौनो प्रमान लागोन आरो मानोना आं बिथांमोनजों रायलायाखै आं मिथिखादों बिथांमोना सप्तासेनि सिगांनो हाग्रामा महिलारिनि पार्टिजों आखाइ हमलायफिनबाय होननानै थाखा होदों होननाय आं खोनादों हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा प्रहलादा थांनानै बिथांमोननो थाखा होदों होननाय खोनादों आं प्रहलाद बिथाङा आरो बिथांमोना बेबायदि थाखा जानानै खुनु पार्टिनि मोजां खामानि मावग्रा नंखाया दिनै ओनसोलनि मानसियाबो मोजां मोनखाया दा आं बेखौसो जों एलार्ट खालामनो नागिरदों गुबुन दोलोनि मानसिफ्रा जुदि बिथांमोना गाबोन जुदि बबेबा दोलोआव जुदि जइन जानो नागिरदोंबा बिथांमोनखौ नायनानै लागा बिथांमोना दालालिसो दै BPF बाबो सोरबा कर्मीफ्रा मोजां फैनानै खामानि मावो नाथाय बिथांमोना दालालि जुदि जेराव थाखा दं बेहायसो थाङो बिथांमोना गोबां बेबायदि जोंनिफ्राय आंनिफ्राय थाखा लांबाय बिथांमोना आरो बिथांमोना बुंदों अशोक गैया थाइसे थाखा होआखै अशोक गैयाया माबा मा होनो पिकनिकनि माबा होगोन आं मालाबा बिसोरनो बुंदों आंथ' मालाबाबो बुङाखै बिथांमोननो पिकनिकनि माबा होगोन होननानै आंथ' लब देखायाखै आं बिथांमोननो माबा खामानि होगोन होननानै आं बुंखायाखै मानोना जों बे सार्थखौ लानानै UPPL मालाबाबो जों जगदान खालाया जायफ्रा दिनै जगदान जादों जों बिथांमोनखौ स्पष्ट भाबै बुंदों जे इयुन फिउचारखौ नायनानै नोंथांमोना जोंनि दोलोखौ जुदि मोजां मोनोब्ला जोंनियाव जइन जाफै नाथाय बेबायदि थाखा लालिसाव फैनानै स्किमनि लालिसाव फैनानै जुदि जइन जायोब्ला UPPL दोलोआ मालाबाबो एक्सेप्ट खालाया आरो जोंनि दोलोआ मालाबाबो बिदिखौ जों मोजां मोना आरो आं दिनै बेखौनो खाथां नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट भाबै बे बाथ्राखौ आं बुंदों ओंखायनो आं सानो बिथांमोना जिखिनि एलिगेसन लाबोदों बे एलिगेसना नंखाय मिसा आरो मालाबाबो UPPL दोला रावखौबो लब देखायनानै रावखौबो बेबायदि माने फोलालाबायनानै मालाबाबो लाबोआ मानोना बिथांमोननो आं फैसा हरदोंना हराखै नोंथांमोना दैमालुनि एकाउन्टआव आप टु डेट खालामनानै नाय आरो बे जायफोरा बेक्तिफोरा जायफोरा दिनै मा होनदों ओंखारनानै आंखौ बाथ्रा बुंदों बिथांमोननि मा होनदों मा होनो माबायाव नायनानै एकाउन्टआव आप टु डेट खालामनानै नुगोन जे अशोक गयारिनि नामाव थाइसे थाइनै थांनाय माने फैसाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन अब्ला जों बिथांमोननो मानो अनाखै अनदोंमोन
नाथाय बिथांमोना दालालि हिसाबै जों बिथांमोनखौ नायदों आरो बिथांमोना फैनाय लोगो लोगो जों बिथांमोनखौ जेबो होनो हाया मानोना दिनै एमसिसि जाबाय बिथांमोना डिसेम्बरावसो जइन जादों जों बिथांमोनखौ मोजां सिनाया मोजां मिन्थिया आरो जों बिथांमोनखौ गाग्रोमगासिनो दंमोन आरो जोंनि बिसिडिसि जोंनि प्राइमारिबो जों बिथांमोना गोरोबनो हाथ'वाखै जायनि जाहोनाव जों बिथांमोननो जेबो जों खोथा होनो हायाखै आरो बिथांमोना जायफ्रा दिनै जइन जादों सोरबाया गोरोबनानै खामानि मावदों बिथांमोना मालाबाबो जोंजों गोरोबनानै खामानि मावाखै खालि थाखा फैसानि खोथा खालि थाखा फैसानि खोथायावल' बिथांमोना जोंखौ आंखौ लोगो हमफैयोमोन ओंखायनो मोजां जादों आं मोजांसो मोनदों बिथांमोना स्पष्टभाबै दिनै थांबाय बिपिअ थांबाय बिराद मोजां बाथ्रा मानोना जोंनो बेबायदि व्यक्तिखौ जोंनो नांखाया थाखा लालिस व्यक्तिफोरखौ जोंनो देवानिफोरखौ जोंनो नांखाया इउपिपिएलआ बेबायदि देवानिखौ लानानै खामानि मावग्रा व्यक्ति नङा जोंनि इउपिपिएल दोलोआ जाय मानसिफ्रा दिनै जोंखौ सिन्था खालायनानै गावखौ बावसोमनानै इयुनाव जुदि जोंनि शान्ति पिसखौ लाबोनानै बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ लाबोनायाव जेब्लायबो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालायनानै इउपिपिएल दोलोआव थानानै खामानि मावनाय व्यक्तिफोरखौसो जोङो जेब्लायबो मस्ट वेलकाम खालामो दा ओंखायनो बेबायदि व्यक्तिया दिनै थांदों बिथांमोना सिखावखामोन मानोना बिथांमोना आन्दो बिपिएफनि खामानि मावबाय थाखायोमोन इउपिपिएलनि बिथांमोना मालाबाबो खामानि मावाखैमोन आरो नोंथांमोना गावसिनि खुगानिफ्रायनो बुंदों जे इउपिपिएलआ जोंखौ मिथिं माथाङाव लिंहरखाया मानोना बिथांमोना स्पष्ट बादि नङिनि थाखायनो जों बिथांमोनखौ मिथिं माथाङावबो लिंहरखानाय जाखायाखै मानोना बिथांमोननि सिखाव खावनाय बिथांमोननि दालालि बैहाय थांनाय बैहाय सोरनावबा फैसा लाबोनाय बेबायदि दालालिनि माने व्यक्तिफोरनि थाखायनो जों दिनै इउपिपिएल दोलोआ देबोरगाव ब्लक हिसाबै जों बिथांमोनखौ मालाबाबो स्वीकृति होआखै ओंखायनो आं सानो जाय व्यक्तिफ्रा दिनै थांबाय बिथांमोनखौ जों मोजाङै नायनानै ला जोंनि बिसिडिसिफ्रा प्राइमारिफ्रा जाहाथे बिथांमोना इयुनाव आरो इउपिपिएलआव फैनानै जाहाथे जायगा लानो हाया बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो आं साना बिथांमोनखौ बेबायदि बेसेबां बुंबाय थानो मानोना बिथांमोननि थाखाय आङो गावखौ प्रेस मिट लानानै बेबायदि फैनांगौ जयगथा गैया होननानै आं सानो मानोना बेबायदि मा होनदों समाजाव जायगा गैयै समाजाव मा होनदों थाइलाय बारलाय व्यक्तिफोरखौ लानानै जों प्रेस मिट खालायनाया जोंनि थाखाय जुक्तिहीन नङा ओंखायनो आं सानो बिथांमोन बायदिया जेरावखि थाया खामानि मावथो जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंहा जे दिनै रैखाथि मोनबाय जोंनियाव जे माखासे सिखावफोर फैदोंमोन माखासे जोंनियाव जे थार्ड क्लास व्यक्तिफोर फैदोंमोन बेखौ जोङो दिनै क्लियार मिथिनानै लानाया जोंनि थाखाय स्पष्ट जादों आरो जोंनि मानसिफ्राबो मिथिदों बेनिखायनो आं बे प्रेस मिटखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बयनिबो सिगाङावबो बिथांमोननि बुंनायनि जि बाथ्राफोरखौ लानानै आं क्लियारिफिकेसन होफिनबाय मानोना जोङो बिथांमोनखौ खुनु थगायाखै आरो इउपिपिएलआ मालाबाबो थगाया आरो जोंनो बेबायदि व्यक्तिखौ नाङा आरो दा ओंखायनो आङो बे दैमालु बर' सोरबा रनजित बर' सोरबा मा होनदों माइदि बसुमतारी बे व्यक्तिफोरनि थाखाय मालाबाबो बिपिएफआव जायगा गैया आरो इउपिपिएलआ बिसोरखौ जायगा होआ आरो बिथांमोना बिपिएफआव थांनानै जेबो शक्तिशालिबो खामानि मावनो हाया बिपिएफजोंबो होखारजाखानाय गतिके बिथांमोना साननैसोनि उनाव बिपिएफनिफ्राय बेबायदि एखे थाखा मोनाब्ला आरो बिथांमोना फैफिननानै आरो जोंनियाव जोंनि मानसिफोरखौ बुरखायनानै बिथांमोना आरो मा होनदों इउपिपिएलआव जइन जानो सानगोन ओंखायनो जों खबरदार बेबायदि व्यक्तिखौ जों मालाबाबो जइन खालामा आरो आं सानो बिथांमोना जेखि बुंबाय थादों जा बुंनांगौ दरकार गैया नाथाय आं नोंथांमोननो प्रुफखौ होबाय स्पष्टभाबै रायजोआ जोंना क्लियार जानानै थानाया मोजां आरो आं बेखिनिखौनो क्लियारिफिकेसन होबाय आरो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन